महामारी कोरोना भाइरासनि समाव जिउ रैखाथि होनायनि मुङाव हादरनि गासै नोगोरारिफोरनि देहायाव भेक्सिन थुनायनि गिदिर थांखि लादोंमोन भारत सरकारा। नंगौ, भेक्सिन होनायजों सुबुंफ्रा महामारी कोरोना भाइरासनि रैखाथि मोननायाव गोबाङानो सरकारखौ साबायखर होदों। फारसेथिं कोरोनानि गिथावनायै गोसारनाय समाव भेक्सिन लानानै गोबां सुबुंफ्रानो अबथिरायै जिउ गोमादों आरो बेंगुरा जादों। नाथाय गुबै बाथ्राया जादों भेक्सिन होनानै सरकारा गिखांनाय फैदों नामा? बेनिनो मोगथां महराव सरकारनि दाय बारग'नाया मोनसे बिबुंथिया सोराङाव फैदों। थांनाय बोसोराव कोरोनानि भेक्सिन लानानै जिउ गोमानाय सानै आइजोनि बिमा-बिफाया बिजिरसालियाव मोनसे गसर थिसनदों। हायद्राबादनि रचना गंगु आरो कम्बटुरनि वेणुगोपालन गविनआ गावसोरनि फिसाजोआ भेक्सिन लानानै जिउ गोमानायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै गसर थिसनदों। नखरा फोरमायदों, फिसाजोआ 2021 मायथाइयाव कोरोनानि गिबि भेक्सिनखौ लादोंमोन आरो जुन दानाव थैयो। बिनि सोमोन्दोआवनो भुगिनांनाय नखरा सरकारनिसिम खहा सुफुंनो रांखान्थि मदद बिनायनि दाबिजों बिजिरसालिनिसिम हेफाजाब लायो। नाथाय बाथ्राया एसेयावनो जोबाखै। मिरु सरकारनि फारसेनिफ्राय बिजिरसालियाव खेंफोरथि होनाय बाथ्राया हादरनि गेजेरावनो सोमोनांहोदों। थारैनो मिरु सरकारा बुंदों, कोरोनानि भेक्सिन लानानै सोरबा सुबुङा जिउ गोमादोंब्ला बेयाव सरकारा दायनिगिरि नङा। बबेखानि भेक्सिन लानानै थैयोब्ला बेनि थाखाय सिभिल कर्टआ खहा सुफुंनायनि दाबि खालामनो हायो। मख'नो गोनांदि सोलिफु 2022 मायथाइनि थांनाय 19 नबेम्बरसिम हादराव 216 कौटि भेक्सिनखौ सुबुंफोरनि देहायाव थुनाय जादों। बेनि गेजेराव भारतनि खना खनला जायगाफ्राव भेक्सिन लानानै गोबां सुबुंफ्रा जिउ गोमानाय जाथायफ्रा सोराङाव फैदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।